Hello guys, आं सेन सानो थांगासिनो सेन सानो मोनायावसो इबो सेन सानो थांगासिनो नै सेनखौ लायनो थांदों न' सिङावसो दं आलायना दोनदों गोजौआव नैलाय अन्थायाव लाबाय थांसै एबार थांसै एबार ओंखारबाय नै टर्च लानानै सफा होथेनि ना ओंखारलांनो हायै हाबबाथाय ओंखारलांनो हायै आरोना जाबाय एबार थांगासिनो नै थांगासिनो न'निफ्राय एसे गोजानाव बारा गोजान नङा 50 मिटारसो जागोन आरो नै मोनसिगोन बेयाव माने फिसासा दङ आरोना बेयाव जानो नागिरदों बेयावनो टर्चखौ नुबाय आं जोंहा बसुमतारीखौ सानसै जाबाय नै बुखारलांनो हायैनि हराव बोरैबा अखा हानो हागौना गाबोन फुङावसो मिथिगोन अखा हानो हाया डेन्जार गोसोम जाखादों खिन्थु अख्राङाव खोबना होनोसै एसे ना खारलांनो हायैनि जाबाय एसे खोबना होनोसै गनसे गनला नाया माने नुयैनि आरोना बुरजा हाबगोन होमबाना जाबाय फैबाय नै गाबोन फुङाव नायसै बेसे मोनो नै फुङाव अखा हामारदोंसो देन्जार गोसा अखा हादों हराव ओइ नेन हरदोंना आं हराव 2टा 2:30 सिखारनानै बेखौ खोबथेदों ओइ नेट नुहुरनाया नैबे टावार गंसेयाव बिराद डिस्टार्ब हराव गाबबाय थायो उन्दुनो सुखुवा माला लांगोन इखौबो बिराद दावराव जाबाय थायो नै नायबाय बोखांबाय एसे मोनो नाया दा न'आव लुखावहैबासो मिथिगोन र' दायो सिखारबाय आं दैनिफ्राय गामसायाबो सिबाय एसे दायो न'आव नायबासो मिथिसिगोन बेसे बुरजा नायबाय थादै रायजोफ्रा नै एबारल' खमसै बेसे बुरजा दं नंगौना आरोना नायदो नैलाय नुसिगोन दै ओइलाय हराव दैया लोमजोबदों ini नाया फोथाराव थांगासिनो माइ फोथाराव दैया लोमजोबदोंमोन ना हराव नायनो थांगासिनो नै दैया माइबारिया जोंहानि थांगासिनो नाफोर मोनगोन खोमा फोथाराव गिदिरथार जादोंमोन फुख्रि सुख्रि बायजोबलांबाय सोरनिबा नै नाया मालाय फोथाराव हमगासिनो नै ना नागिरनि र'याव ना मोनदों नै मालाय बुरजाथार न' खाथिनि आदिबासि हिनजावहा मालाय नै